बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। इउक्रेनाव भारतनि सासे फरायसानि जिउ खहा। रासियानि गाग्लोबनायाव इउक्रेननि कार्किभ सोहोराव थानाय भारतनि सासे लाइमोन MBBS फरायसाया जिउ खहा जादों होनना खौरां मोनदों। रासियानि बम बारुदजों कर्नाटकनि नवीन शेकाराप्पा मुंनि सासे फरायसाया जिउ खहा जादों होनना ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। बे समाव मोनसे गेदेरथार खौरां। रासियानि गाग्लोबनायाव कर्नाटकनि नवीन शेकाराप्पा मुंनि सासे भारतारिया गिबि जिउ खहा जाबाय। बे समाव भारत सरकारा अपारेशन गंगानि जोहै इउक्रेनाव नांथानानै थानाय भारतारिफोरखौ लाबोबाय थानाय समावनो इउक्रेनाव सासे फरायसानि जिउ खहा जानाय दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों। बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां लानानै फैदों। इउक्रेनाव भारतनि सासे फरायसानि जिउ खहा। रासियानि गाग्लोबनायाव इउक्रेननि कार्किभ सोहोराव थानाय भारतनि सासे लाइमोन MBBS फरायसाया जिउ खहा जादों होनना खौरां मोनदों। रासियानि बम बारुदजों कर्नाटकनि नवीन शेकाराप्पा मुंनि सासे फरायसाया जिउ खहा जादों होनना ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। बे समाव मोनसे गेदेरथार खौरां। रासियानि गाग्लोबनायाव कर्नाटकनि नवीन शेकाराप्पा मुंनि सासे भारतारिया गिबि जिउ खहा जाबाय। बे समाव भारत सरकारा अपारेशन गंगानि जोहै इउक्रेनाव नांथानानै थानाय भारतारिफोरखौ लाबोबाय थानाय समावनो इउक्रेनाव सासे फरायसानि जिउ खहा जानाय दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों।